नों जितिखौ सानदों नामा बिदाय जाबाय बिदाय ओंखारलां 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 ओंखार नों थगायसुलि गोन्दै आत्मा नों थगायग्रा हा नोंखौ सावबाय आं जिसुनि थैजों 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 सावबाय आं जिसुनि थैजों फायार सिगिनांसै फायार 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 सिगिनांसै फायार मोसाना ओंखारलां मोसार ओंखारलां मोसार ओंखारलां नोंनि रुपखौ खिथि नोंनि रुपखौ खिथि आं मानसि महर जागौमोन नोंनि रुपखौ खोन्थि आं मानसि महर जानो हागौ खोन्थि नोंनि रुपखौ खोन्थि आंनि रुपखौ नोंसोरो गिगोन नोंखौ गिया जों सैतानखौ गिया जोङो नोंखौलाय सोरगोनिफ्राय नाख्लाय हरनायसो लाजि रोङि हा नों नाख्लाय हरजादों दा नाख्लाय हरजानानै बिनि मोदोमाव मानो हाबदों नोङो हा बिसारा खाथि खाथि जाबाय बेखायनो आं गले गले बेनि जिबनाव इसोरानो थुलुंगा होदों मानसिफोरा बेनि जुगिदिनो स्रांखौ मोनो बेखौ नोङो लाजियो ओंखारलांदो नोङो आंबो मानसि महर जानानै जिसुनाव गोबां थांग्रामोन जायो दं आं बेयाव थाङोमोन हराव थायोमोन आङो बेसेबां गेंगेनाय एम्फौ एनला दङ सैलांलाय बै हिन्दुफोरा थैबा माहा थांगोन खोन्था जल्दि आंखौ बुजिबाय थामा बिसोरो आंजों खेंखायनो हायै हराव थांनांगोन बेखायनो बिसोरनि सिगां सिगां आं नुथायालासे जिसुनियाव फैजोबथोंसै आंबो बेसे सैबावनो आंनो जोबनो गैयै सैलांखाबाय दानो जिरायनो सम गैला थानो सम गैला गिदिंनायानो गिदिंनाय जिरायनो सम गैला नोंसोरनि गामियाव